लानाङा। साज्राङै जुदि नायोबा बिथांखौ साज्रां मोनगोन। जोङो धोरोमखौ फैनाय लोगो लोगोनो आं एसे हमनो हागोन हायाखै खोथाखौ आं एसे बुंनो नागिरबाय आरो सहज भाषायै रायलायनो नागिरदों आं बुस्थुखौ। जों आध्यात्मिकनि खोथा एसे सावरायनो लुबैदों आं नोंथांमोनजों, जिहेथु आं गोदोनिफ्राय लोगो मोनखालायबाय नालाय, एसे सोबोथो खोथाखौ सावरायनो लुबैबाय, लोगोसे आरो बेखौबो एसे बुंलांफानो लुबैबाय। आध्यात्मिकनि खोथाखौ जों सावरायनांगौ। जों एसे धोरोमाव फैनाय लोगो लोगो जों माबोरैहाय जों बुंदों, जोंनियाव सहज भाषायाव जोंना बुंनाय जायो। जोंनि बाथौ धोरोमफ्राव रायलायनायफ्रा दस्रा सोदोबफ्रा, दस्रा गुबुन जाथिनि धोरोमफ्रा एसे संस्कृतआव रायलायो, मिथिबायना? बेनिखायनो जोङो एसे हमनो हाया हाया जायो। खिन्थु जोंनिखौ आरो साज्राङाव मोनो जों। आंबो हमनो हायाखै इसिबां, लासै लासै आं एसे हमलांलांबाय थादों आरोखि। मा होनदों बेवहाय? हे आफा बोराइ बाथौ, नोंनि गोहोआ गोहो गोथौ। बे खोथाया आध्यात्मिकै नायनांगौ जों बुस्थुखौ, जों साजों नायनाङा। मा होनदों? हे आफा बोराइ बाथौ, नोंनि गोहोआ गोथौ। बे गोथौ सोदोबा एसेल' नङा, थारमाने बहुद गिदिर। आध्यात्मिक जगताव जों नायोब्ला, गियानजों बिबेकजों मोजां सिन्था खालामना नायोब्ला, गियान, बिबेक आरो आध्यात्मिकथा बिथोराव हाबनांगौ बुस्थुखौ जोङो। ओमफ्राय मा होनदों? खुलुमो नों आफाखौ बाथौ, बान्दो बान्दोबा, सिजौ सिरि सिरिबा, सिफुं गुदुं गुदुंबा, थेग्रे खङा खंबा। जोंना साज्रां बुङाखै होनबा? मानो बे सिफुं गुदुंखौलाय बुंलायनांगौ जाखो, नङा होमबा? आरो थाइगिर खंखौसो रायलायलायो जोङो, माबा खुलुमनायानो, नङा होमबा? साननो गोनां, नङा होमबा? बे खोथाफ्रा दस्राखौथ' बुंजायो दा, नाथाय बेनि माखासे आध्यात्मिकथा आरो धोरोमनि ओंथिफोर दङ बेवहाय। एसे साननानै नाय। ओइ हमनो हागोन हायाखै खोथाफोरखौ? मानसिफ्रा सिरिसि थादों हय। हमनो हादोंना खोथाखौ? एसेबाबो मिथिदों दा? जों बेखौ मा, जों गियानजों नायनांगौ, थारमाने गियानजों नायनांगौ बेफोर खोथाखौ, आध्यात्मिकजों नायनांगौ, खोब सिंजों नायनांगौ बुस्थुखौ। जों सिफुं गुदुं गुदुंबाल' होनना थाबा जानाय नङा बुस्थुआ। मानो होनब्ला बे बुस्थुआ सैथो। मा बुजायदों जोंखौ, मिथिबायना? बे सैथो। सिफुङा गुदुङा गुदुंबाखा, थाइगिर खङा जिन्दिगि सोलायनाय नङा। बे खङा खंबाखा, बे हाजार हाजार बोसोरनि सिगाङावनो बे खङा खंबाखा। होमब्ला नायदो, जों सैथोखौ मावाखै होनबा? बेबायदि खोथा थारमाने। बेफोर खोथा गुदुं, सिफुङा गुदुंबाखल' खालामखानांगोन। खिन्थु बारा खालामबा बे एसे ख्रिबो जानो हागौ। सयथाबो दङ, खिन्थु जोंनि धोरोमाव बेखौ बुंनाय जादों आरो। ओमफ्राय दंबावयो, आङो फंसे फंनैखौ समान खालामनानै एसे गुसुं रायलायनो नागिरदों खोथाखौ। बाथौ बोराइनि रावा फंबा, बेखौथ' बुजिखादों दां? फंबाया माखौ माखौ होनो? फंबा बेखौ जोङो खायसे खायसेफ्रा सान हर बार अख्रां बेबायदि बुंबाय। बेनिफ्राय फंबा सोदोबा जों बेयाव रायलायबाय। बेनिफ्राय आफा थैदों, आफाखौ गारदों, नाथाय बे सैथोफ्रा दोङो। जों गोदोनिफ्रायनो जों आफा थैनायखौ गारबोदों। बे जाबाय जोंनि परम्परा आरो जोंनि सैथो धोरोमजों जों सोलिबाय थानाय बे बुस्थुखौ बुंनाय जादों। आइ थैदों, आइखौ गारबोदों। आबौ आबै थैदों, बिसोरखौबो नागारबोदों। जों जुगे जुगे जोंनि आबौ आबैनि आबै गालांनाय जोंखौ जुगे जुगे नागारबोदों। जोंथ' सोलायाखै, नङा होमबा? मानसिया मानसि महरै दङ। नोंनि जोंनि फिसौनि फिसौ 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 दिनैसिम दासिमबो दङ जोङो। बेनो जाबाय सैथो, जोंनि थाखाय सैथो धोरोम नागारबोदों। गोसोमा फुराखै, गुफुरा सोमाखै। बेफोर खोथाया बिराद तात्पर्य दं। थारमाने गोसोमा फुराखै होनदों, फुरनोथ' हाखाया मालाब्लाबो, बे फुरनो हाखाया। बेनो जाबाय जोंनि धोरोम, बेनो जाबाय सैथो। जोंनि बे इसोरनि सोरजिखानाय मोनसे माबाखौ जोङो बेयाव आर'ज बिनाय जादों। बेनो जाबाय गोसोमा फुराखै, गुफुरा सोमाखै, लैथो रानाखै, दैमा दैसा थैदों, रेगा थालांदों। सुबुंनि महर मुस्रि आरो सुबुं हारिमुवा बुहुमाव अराय जोंखांबोदों। बेफोर खोथा बिराद तात्पर्य दं। थारमाने जों बेखौ साजों नायनाङा। साजों नायब्ला खिन्थु जों जेबो मोनथिनाय नङा बे। खिन्थु बिराद तात्पर्य दङ बेवहाय, गभिरथा दं। जों बेहाय बुस्थुखौ जोङो बेखायनो सानालाय सानजा ओंखारखागोनानो। बे जाबाय सैथो। जों बेखौ हदाय जों बिसासाव लाखिनानै जोंनि बाथौखौ जोङो खुलुमनांगोन। बे मोनबा गोहोनि जिथु मोनबा तत्त, बेफोर बुस्थुखौ जों बुजिनो थाखाय जों एसे स्टाडि खालामनानै मिथिगोन। गतिके आं बारा समा आंखाल जोंहा। माइनावनि नेहाथारि दंबायो, बिथाङाबो बुंगोन। बेनिखायनो आङो बेखिनिखौ बुंबाय। गथिखे बयबो जों धोरोमखौ गावनि धोरोम हिसाबै दिनै गाननाय जोमनाय, आं बिराद मोजां मोनदों नोंथांमोनखौ। दिनै जोंनि जिथु आर'जआबो खोब मोजां जादों। आं आरोबाव बाख्नायबावो नोंथांमोनखौ, जिहेथु आङो गोदो गोदायनिफ्राय नोंथांमोनजों लोगो मोनबोलायनानै बेबायदि परिबेखखौ मोनाखैमोन, जिथु खोब मोजां मोनबाय। दा आङो बेखिनिखौ बुंबाय।